खुलुमबाय बयनिसिमबो दा नोंथांमोना मियानिफ्राय नुगासिनो फेसबुक इउटुबाव आं भिडिअखौ होआखैमोन देलाय गोबाङा होगासिनो निउस चेनेलफोराव माने साननैसो सिगां एक्टरफोरा माबा मोनसे भाइराल जाना थांनायनि जायबा न'खरनि केस होदोंमोन दायो हिन्जावसा लाइमोन माइनर गथ' गोमादों होनना बुंदों आरोना सानै दा बिनि सायावनो आं जेबो भिडिअ बानायाखैमोन ओमफ्राय आं दिनै आपडेटखौ होनानैसै आरोना दा जेखि जादोला आं जेबो बुंनो गोसो गैला गथ'फोरा माबायदि गोमानाय सोर लांखारनाय नोंथांमोना निउसाव नुदो जानांगो दायो मोनसे आपडेट नुनो मोनदो जिहेतु गथ'खौ लांखारनायाबो माने बै न'खरनियासो आरोना आं नामखौ बुंथ'ला आरोना माने गाज्रि जायो माने गासिबो बुंखाबाय आं बुंलायलायनो दरकार गैया नोंथांमोना नायखाबाय जानांगौ गुबुन चेनेलफोराव दा सोरबा नायाखैबा आंनि चेनेलाव आपडेटआव नायजागोन आरोना मा जाखो फेसबुकाव नुनो मोनदो नैबे दायो सासे ब्रादारा माने फेसबुकाव पस्ट खालामनाय बायदिबा आं नोंथांमोननो फरायना देखायनोसै दा नायलांदो आरोना उन्दैसाफोरखौ मोनफिनबाय स्टेटमेन्ट बायदिब्ला अनिल सुबार्णा मोनहासो मानिकपुराव दोनहैदोंमोन आरो ससियेल मिडियायाव गोसारनायखाय सामथाइबारिसिम दोनफैदों दम होना केसखौ उइथड्र खालामदों दम होदों दा बेनोसै लोगोफोर सासे ब्रादारा माने फेसबुकाव बेबायदि लिरना हरदों आरोना दायो बाथ्राया नंगौना नंला दा मोनथिनायबो जारला दायो साननो गोनां बाथ्रा जि माने दायनिगिरिबो खालामना लाबाय दा माबा मोनसे फानदायबाबोथ' माबा मोनसे जाबाबोथ' दा दाया थाहैगोन एक्टर्सफोरनियाव थिग बेबायदि आरो जाथाया माने लिरना हरदो आरोना सासे ब्रादारा ओरैबायदि गथ' लाइमोन गोमादो लांखारदो थिग बेबायदिनो जादों आरोना दा दानि जुगाव नायाखैमोन मानो बिदि जालांखो बिनानावमोन एसे बुजिलायदो आरोना दा नैबे थाम्बनेलाव होनायाबो ओरैबायदि फेसबुकावनो नुगासिनो दङ आरोना भाइराल खालामहरनाय दायो माने गावनि साननाय हनाया बेलेगथि थांजोब्बाय आरोना गावनि माइन्डआ माने गुबुनथि थांजोब्बाय निजानिथि गैला फेमिलिथि गैला थिग बेबायदिनो आरोना दा आं आपडेट होनो गोसो गैयामोन नायखौ मियानिफ्रायनो माने मानसिफोरा एकदम होगासिनो दा आंबो सानबाय आरोना एसे होनानैसै आरोना होननानै बुंबाय थानायखाय आजिखालि 18 बोसोर जायैयावनो माने 13-14 बोसोरावनो डेन्जार जानो हमदों जोंनि बर' लाइमोनफोराबो सोरनिफ्राय सोलोंना लाखो बेफोर खामानिखौ बेफोर माबानायखौ दा बिसोरल' नङा गोबां बेबायदिनो दोङो डेन्जार सोलोंनाय माबानाय दा गेदेरफोरानो जुदि बेबायदि माबानायखौ खामानिखौ जुदि मावना देखायोबा लाइमोनफोरखौ मा बासिनांगौ आरोना बिसोरखौ रायनानै बुनानै दा जेबो लाब गैया बुजायनांगोन रायनानै बुनांगोन बै इसोरबायदि मानसिखौ गोदोर मानसिखौ जितु हाबा जानानैबो जुदि गावनि फेमिलिनि संसारखौ बुजिया गावनि गथ' गथाय गावनि बिनानाव माने ओरैबायदि लासिसिं खालामनो हमदों माने गावनि फेमिलिखौथ' बागरदो सानना ला ओमफ्राय रायजो राजा बिथांमोननि माबा आयेनखौबो माने सेफायलांनो हमदों आरोना दा लाइमोनफोरा माबा मोनसे भाइराल जाबा माबा मोनसे गोरोन्थि मावबा लाइमोनफोरखौ जेबो खालामनाङा आरोना आंनि साननायबा दा बैसोर बायदि मानसिखौसो खालामनांगोन जिहेतु जोंहा गोदोर मानसिफोरानो देखायलांबाय थादों दा गोदोर मानसिफोरानो बेबायदि देखायलांबाय थाबा लाइमोनफोराथ' जाखागोन दा लाइमोनफोरखौ मा बुजायनो गथ' उन्दै मानसिफोरखौ बुनाबो रायनाबोथ' बुजायनो हाया दा गेदेरफोरा मोजां लामाथि लांग्रोनांगोन अब्लासो बैसोरबायदि लाइमोनाबो मोजां लामाथि थांगोन थिग बेबायदिनो दा आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना अननानै निमाहा खालामना होबानो जाबाय बर'जों बर' आरोना अननानै ओमफ्राय नोंथांमोना कमेन्ट खालामना होबानो जाबाय दा आपडेटआ बेनोसै आंहा बुंनांगौ लागा जेबो गैया नोंथांमोना बुंबाय थादोंमोन गोबां चेनेलाव नुगासिनो नोंनाव नुवाखै होननानै आं होआ सानदोंमोन नैबे आपडेटखौ दा होना होबाय आरोना दा वाट्सएपआव नोंथांमोना बुंबाय थादो नोंबो होना होदो बिथां होनलायनानै दायखौ मावना लाबाय नालाय बेनिखायनो गोरोन्थियाबो जाहैबाय ओमफ्राय बेबायदि दावराव दावसियाबो जाहैबाय ससियेल मिडियाफोराव ओमफ्राय लोगोफोर नैनि बागै आं बुंथ'ला नोंथांमोनाथ' नुखाबाय दा बेनोसै आरोना आंनि आपडेटआ बांद्राय गोलाव खालामला नोंथांमोना गासिबो नुगासिनो ससियेल मिडियाफोराव दायो बे सिख्ला साननायखौ लाना फैदोंना फैयाखै जिहेतु मोनगोन ना मोनाखै बेनि खौरांखौ दसे उनाव आपडेट मोननाय जागोन दा
मोनबासो आं आपडेटखौ लाना फैसिगोन आरो मोनथ'लाबा थ'ला गुबुन आपडेट जागोन आरोना दा बेनोसै आंनि बिदिबा आङो मैया टाइम मोनाखैमोन ओमफ्राय आपडेट लाना फैनो सम मोनाखैमोनखि आरोना नायदोंमोन आङो भिडिअखौ ओमफ्राय लाबा सानदोंमोन गोबां चेनेलावनो नुखाबाय नालाय मा लाबोबाय थानो होननानै दा बेनोसै लोगोफोर मोजां आपडेटफोरखौ नोंथांमोना शेयार खालामनो हागोन आरोना खायफा माबा माबि फालतु भिडिअ भाइरेलबासो नायलाबायो शेयार खालामना होयो ओमफ्राय मोजां आपडेटफोरखौ शेयार खालामना नांगौ आरो एसे हेल्प खालामना नांगौ आरोना मानसिफोरखौ दा बेनोसै